हेल' लोगोफोर, नै जोङो दा गुवाहाटीनिफ्राय बाइकजों क'क्राझारसिम थांगासिनो दङ। दा टाइमा फुंनि 9ता जाबाय। जोङो दा दिघली फुख्रि मोनबाय। दा जोङो बरपेटा सिमलागुरि मोनबाय। बेयाव दसे जिरायनोसै। टाइमाबो दा 12ता जाबाय। एसे साहा लोंलायनोसै। दा जोङो बङाइगाव सापागुरि मोनफैबाय। बेयावनो हटेलाव ओंखाम एसे जानानै लानोसै। नै दाउ बेदरजों जानोसै जोङो। सबाय जहल, दालि जहल, लाफा मैद्रु, ओमफ्राय खिर संनाय, लाब्रा, पापर, फान्थाव भाजा, बानलु बाथोन। दा बिदिब्ला जाग्रोनोसै लोगोफोर जोङो। नै बे हायेन हटेलावनो जोङो ओंखामखौ जादों। गोजौआव लड्जबो दङ। सोरबाफोर मालाबाफोर मोनानानै थाफैबा थाफैनो हागोन। फाइनेलि नै जोङो दा न'आव सौफैबाय। गामिनि न'आव डाइरेक्ट फैबाय जोङो। टाउनाव थांग्रोआसै। जोंना आबौ एसे लोमजानाया बारा जादोंनो, बेखौ नायग्रोनोसै दा जोङो। जोंना फान्थावा दा जोङो आबौनो ना मागुर ओंख्रि संनानै लांनोसै, जाहोहैनोसै आबौखौ। दा जोङो आबौखौ नायनो फैबाय। मालाय आबौआ माबा थैस' थांस'नि नालाय, आबैया नागारनो हायालाय। आबैया नागारनो हाखायाना मालाय। आथिङा साबावो आबौ? आथिङा साबावो? आथिङा सायो? दा गोलैबाय थाबाय बोरै जानो। बार बार गोलैनाय जाबायना? बिजि थुगासिनो, मुलियाबो होफैगासिनो। गावनो एसे माबाबाथाय थाबायनोसै, गोलैलाबायनो। बे जर मोनला बियो थाबायबा। आबैयाबो जाथारला, गंथारबाय नै होमबाबो बेबायदिनो थखन थुनानै आबौखौ खाथियाव थानानै नेबाय थायो आबैया। बोराय बुरि नागारनो हालायलायथ्रा मालाय।